दिनै रुंसारि फैलाव बसुमतारी बिथांनि जे गोथार सारादु बेखौ राजुहुवा भाबै बिथांनि गामियावनो खुंनाय जादों। दा बेयाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बाथ्राया बेनोदि फैलाव बसुमतारी बिथाङा सासे जात गुन गोनां सासे महरगिरिमोन आरो बे फैलाव बसुमतारीनि जे हारिमु बिथिङाव खामानि मावलांनाय बे खामानि मावलांनाया जोंनि गेजेराव जोंनि इयुन जोलैनि एबा बर' माहारिनि गेजेराव बा हारिमु बिथिङाव जेब्लाबो गोजोर जानानै थागोन आरो बिथांनि मावलांनायानो बिथांनि गुननि बिदिन्थि आरो बिथाङा सासे जात बर' हारिनि गेजेराव थानानै बर' हारिमु बिथिङाव खामानि मावलांबाय आरो बिथांनि मावलांनाया जोंनो इयुनाव जाहाथे इयुन जोलैफोरनो जे थुलुंगाखां होगोन आं बेखौ मिजिंथिनाय दं। बिथाङा सासे गुन गोनां सासे आर्टिस्ट एबा महरगिरि होननानै आङो सानो। जिहेथु बिथाङा गावनो मेथाइ लिरो, गावनो मेथाइ रोजाबो, गावनो देंखो होयो आरो बिथाङा गोबां सावथुनफ्रावबो बिथाङा एक्टिं खालामनानै गोबां जोंनि गोसोखौ बोनो हानाय एबा जोंनि रायजो राजानि गोसोखौ बोनो हानाय आरो हारिमु बिथिङाव बिथाङा गुवार जे गोसोजों खामानि मावलांनो हादों आरो बिथांनि जे बे अबथिरा रुंसारि जानाया जोंनि हारिमु बिथिङाव एबा जोंनि सावथुन मुलुगाव बिथांनि जे होलांनाय बिहोमाया जे जेब्लाबो गोजोर जानानै थाबाय थागोन आरो बिथाङा दंबावोमोनब्ला जे आद्रा थानाय बिथांनि सिमां जे मावनो लानाय खामानिफोर बेफोर मावफुंजागौमोन आरो जोंनि बर' हारिमु बिथिङावहाय गोबां बिहोमा थालांबावगौमोन होननानै आङो सानो आरो बिथांनि जे अबथिरा जे रुंसारि जानायाव जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि गामिनि एबा बाय बाहागि बिथांनि गासैबो न'खरजों लोगोसे जोङो दुखु मोननायखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोङो न'खरनि बिथांमोनजों जोङो एखे समानैनो दुखुखौ जोङो बानस'नानै लाफाबाय होननानै जोङो फोसावो। अब्ला समाव 1985आव जे बिथांनि मावलांनाय बिथांनि जे बिहोमा होलांनाय बेखौ जोङो प्रिजार्भेसन खालामनांगौआ एबा जोङो गोजोर खालामनानै दोननांगौआ जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा एबा दुलाराय बर' हारिमु आफादखौनो होन बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसनखौनो होन बा बड' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसनखौनो होन जोंनि बयनावबो बे दायथ'आ दङ। जिहेथु जाय बिथांमोनहा जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावलांदों गावखौ बावसोमनानै गावनि गुनखौ जे बावसोमनानै जोंनि हारिमु बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांदों बिथांमोननि जे मावलांनाय बिहोमाखौ गोजोर खालामनानै दोननांगौआ फोथांनानै दोननांगौआ जोंनि दायथ' होननानै जों सानो आरो बेखौ जोङो थाबैनो बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसन आरो बड' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसन दुलाराय बर' हारिमु आफाद जोङो जयै सावरायलायनानै बेनि बिथांनि बिहोमानि सायाव जों गोथौयै सावरायलायगोन। जोङो उननि पर्यायाव मा खालामनाय जायो आरो बेखौ सावरायखांनानै जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनहाबो माबाफोर मोनसे आसनिफोर एबा सुबिदाफोर होनो हायो नामा बिथांनि जे मावलांनाय जे बिहोमानि सायाव फोथांनानै लाखिनो थाखाय प्रिजार्भेसन खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौबो खावलायगोन। उननि पर्यायाव जों सावरायलायनानै खामानिखौ मावलांबाय थानाय जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर,
BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।